Élection. Who want to get the election? No election, no rest. No rest, no rest. No election, no rest. No rest, no rest. Who want is special recruitment? Recruitment, recruitment. Who want is special recruitment? Recruitment, recruitment. Who want justice? Justice, justice. जोङो खालामनाय जादों। दिनै थांखिया जोंना गामिया फोसावजाजोबाखै, नटिफिकेसन जायाखै, बे मोनसे नङा होमबा? बेनि उनावहाय बेखौ फोसावनांगौ गोख्रैनो, बियाब दानांगौ, बियाब दानानै बिसायख'थि खालामनांगौ, जोंनो थोजासे पुजि होनांगौ आरो पेकेजखौ जोंनोबो नांगौ, आन्दलन जेराव खालामदों नालाय। बेनिफ्राय डिमा हासाव आरो कार्बि आंलंनि, डिमा हासाव आरो कार्बि आंलंनि बर'फोरखौबो एसटि स्टेटास होनांगौ। जिल्ला दैदेनगिरि आरो लोगोसे बाहेरायाव जायफ्रा टेट पास जानानै दं बेफोरखौ जोंनि फरायसालियाव होनांगौ। बेजों लोगोसे आरोबाव जाय जाय फरायसालियाव फोरोंगिरि दा गैया बेवहाय होनांगौ। बेजों लोगोसे राङारि पेकेज जिथु मोनदों बिटिसिआ मोननो थांदों, दा बेखौ जोंनोबो हरनांगौ। गासैबो बेयाव नुजाथिफैनाय। जोंनि राङाथ' थोजासे नंखायानो, जोंनि राङा थोजासे नंखाया। आसाम गभर्नमेन्टआ जोंनो 13.5 हरदों नङा होमबा? 13.5खौ होदों, दा एसे बांदों खोमा। दा बाथ्राया जाहैबाय नोङो बिसायख'थि जायोब्ला जोंना मानसिया बेखौ मोजाङैहाय जेब्ला मा होनो स्टेबोल जागोन, काउन्सिला स्टेबोल जानो थाखायथ' माखासे क्राइटेरिया फिलाप जानांगोन। क्राइटेरिया फिलाप जानो थाखायथ' जोंना मा भिलेजआ कमप्लिट नटिफिकेसन जानांगोन, बेजों लोगोसे बिसायख'थिया जानांगोन। आरो जोंनि जा जोंनि माबा जोंनि जा बर'फोरनि जा उसुबिदाया बबेहाय, उसुबिदाया नै बेवहायनो जे नटिफिकेसन जाबानो जों बेखौ माबासिम थांनो हागोन, बियाब दानायसिम थांनो हागोन। बियाब दानायनि प्रसेसा जोबनाय लोगो लोगो जों मा खालामनो हागोन, बिसायख'थि बिनो हागोन। बे स्टेप बाय स्टेप आरोखि। बिसायख'थिखौ जोंनो मानो नांगौ? बिसायख'थि थायोब्ला जाहैबाय मानसिजों सायख'जानाय, सुबुंजों सायख'जानाय मोनसे माबा थागोन, बेवहाय गौथुम थागोन, बिसोर सालायगोन नोंथां लुबैनाय, सोरबाया लुबैनाय। नैबे समा जोंनि थाखाय दुखु गोनाङा नैबेसो, बर'जों बर'। दा जोंना काउन्सिलनि प्रसेसा इनिसियेल स्टेजाव दं, इनिसियेल जागायनायाव दं। दा बेवहायनो मा जाहैबाय गावसा गावसि जादों। जेब्ला बिसायख'थि फैयो अब्ला गावस्रानानै थांखागोन, सोरबा इन्डिपेन्डेन्टबो गेलेगोन। आं नोंथांमोननि गेजेरावहाय गेजेरजों आं खावलायनो लुबैदों, अन्तत' बियाबा दानानै बिसायख'थिया फोसावथों। बिनि सिगां बांद्राय बेले बेजे जायोबा खिन्थु जों डिमान्ड मोननाय नङा, मिथिबायना? पलिटिकेल आं खोन्थानि र', आं खोन्थानि, राजखान्थिया एसेबां गोख्रै नोंनो मावफुंगोन बे नङा। गावसिनि जेब्ला सार्थआ पुरन जायो अब्लासो मोनसे जायो। जोंनियाथ' काउन्सिल माबादा आन्डार स्टेट एक्ट, नाथाय ओरैहाय नाहरदो 6.3आ बे जिथु फरायसालि प्रभिन्सियेलाइजेसना बेथ' बिटिसिनि सिङावबो जायाखै, जादोंसो नोंसोरथ' मिथिगौना, जायाखिसैना? बर' बिजोंनि फोरोंगिरिनि आंखाल जानाय जोंनाथ' स्टेट एक्टनि आन्डारावहाय गाबोन जुदि सार्थआ फिलाप जायोबा जोंखौ नांगौ बायदि फिल खालामबा जोङो जाय डिमान्डखौ मोनसे समाव जोङो होनो हायासो होन्दोंमोन, बर'फोरनो मोननै होनो हाया, नाथाय जों मोनदों, बर'फोरनि थाखाय मोनदोंना? दा बिनि उनावहाय जों स्टेप बाय स्टेप थांगोन, बेखौ जों मोनहैगोन, जाफुंहैगोन बियो। नाथाय जोंनाव थाबनो गावस्राबाय थानायासो नङा। नैबेखौ आं बुंनो नागिराखै, राजखान्थियाव गावस्रायो। नों मा मावनानै जादों? आं आबाद मावनानै जादों, सोरबा बेफार मावनानै जादों, सोरबाया गोबां बिजोंजों मावनानै जादों, नङा होमबा? बिथिंजों। नाथाय नैबेफोरबायदि समाव जोङो ज' थानांगौ, मानो होनबा बे कमन इसु। फरायसालि प्रभिन्सियेलाइजेसनाथ' सोरबा बसुमतारी नार्जारि ब्रह्मनिल' नङाना, बियो बयनिबो। दा काउन्सिल दाफुंनांगौबाबोथ' बयनिबो, नंगौना नङा? नंगौना नङा? नोंनि आंनिल' नङा, आंनि जेनेरेसना बेखौ देनां इन्जय खालामलांगोन। अब्ला जोङो बेखौ जाफुंनो होग्रोनांगौ। थारमाने आं बुंदों मा, जाफुंग्रोनो होनांगौ। दा बेखौ जोंनि मानसिफ्रा गोथौयै साना। आरो दाबि दावानि खामानिया एसे थाब जाग्रा नङा, नेनांगौ, धैर्य दं। आं बेक्तिगत खोथा बुंनि, इसिबां थाब जाफुंगोन 5 बोसोरा थांबाय नङा होमबा? हयथ' फैगौ 5 बोसोर नांबावनो हागौ। ट्राइबेल नायगिरनाय बे हाबाफारिया दासिमबो जाफुङा। आरो दानि मुभमेन्ट गोदोनि मुभमेन्ट बेलेग। गोदोनि जों जिखौ जों साबसिनखौ मोननांगौमोन, बे साबसिना जोंना जाखायाखिसै। ओंखायनो जों दा पलिटिकेल हिसाबै जोङो डिप्ल'मेटिकेलि थांदों। डिप्ल'मेटिकेलि मा खौसेथि बर' सुबुं आफादा दिनैसिम आन्दलनाव नामाव बन्द' होआखै। जों गिदिर गिदिर मिटिं खुंदों, पलिटिकेल प्रेसार होदों। जों पलिटिकेल प्रेसारा मा, जों नोंथांमोनखौ माखासे जायगायाव जों देरहाहोगोन, जोंनि खामानिफोरखौ जोङो मावना होनांगौ। जों बिदिनो फैदोंथ' बे इजि ना, रावहाबो खस्थ' दं ना सोरहाबा माबा मोनसे दं। नै दिनै जों फैदों 1 घन्टानि थाखाय, नङा होमबा? बेबो मोनसे ओरैबायदि थांगोन नै दा बे समावहाय। आरो माखासे स्ट्रेटेजिया जोंना साइलेन्ट थायो, जों जायखौ जों फोरमायजाजोबनो हाया, बेबो मोनसे स्ट्रेटेजिनि पार्ट। दिनैनिया नायनि एसेमब्लियाथ' माबा जिरायगोन ना 25 अक्ट'निफ्राय मा रेसपन्स मोनो अन्त'थ' दिनैनि गाबोननिफ्रायथ' फिडबेक फैगोन ना, गाबोननिफ्रायथ' फिडबेक फैगोन ना लिडारफोरनाव, जोंनाव फैगोन जे नोंथांमोननि आन्दलन बे सेक्रेट, बे सेक्रेट, बेखौ स्ट्रेटेजि बानायगोन जोङो, स्ट्रेटेजि बानायगोन, लागोन जों राहा मानो लाया, राहा लानो थाखायनोथ' नैबेबो मोनसे राहा, राहा लानो थाखाय नैबे मोनसे राहा, आरो बे राहानि गेजेरजों जों हाबनांगोन। आरो जोंना डेम'क्रेटिक प्रसेसजों जों बेसे आवगायदों दिनै 2014निफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादा। आरो बे डेम'क्रेटिक प्रसेसा दिनैहाय मोनफा मोनफा लासै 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 एजेरगासे जादों। खोनासंद्राय नङा खोनासंदों, नाथाय माखासे खोथाखौ नोरै जायो, गावजों गाव बुंनाय जायो जे जोङो मोनसे लाइनथिंजों गोख्रोङै गसंना थानो नागिरबा माखासेया गुरै खालामग्राबो दं जोंनि गेजेरावनो, नङा होमबा? दा बिनि गेजेराव नोङो एसे मोजां गाज्रिनि गेजेरावनो सौसिथारनांगोन। हारिनावथ' जेंनाया जोबाखै दाबो। आं खावलायदों नोंथांमोनाबो पजिटिभ खौरां बिजोङाबो पजिटिभ बाथ्राफोरखौ नोंथांमोनाबो फोसाव, सोंनो लाजिनाङा, गिनो नाङा। मानो होनब्ला नोंथांमोना बिराद गिदिर मोनसे मोजां रल लानो हायो हारि जानायाव, समाज जानायाव, बिथिंफोरखौ सुस्रांनायाव नोंथांमोननिबो खोथा खोनासंगोन। थांनाय बिटिसि इलेकसनाव नायदों, बिटिसि इलेकसनावहाय सोर डिसाइडिंमोन बर'नि भटआव? गोरोंफ्रा, आं नुनायाव जायफ्रा लेखा गोरों, जायफ्रा इयुथ, निउ भटार्स, इयुथ जाफ्रा बिसोरसो। दा नोंसोरबो साफा साफा इयुथ, नोंसोर बिराद गोबाव सम दङ जा नोंथांमोना खामानि मावलांनो हागोन। आं आसा खालामदों नोंथांमोनाबो बर' हारि जानायाव आसा खालामगोन मोजाङै बाहागो लागोन। आरो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय नोंथांमोननिसिमबो खस्थ' लाना फैनायनि थाखाय गासै बर' खौरांनिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय साबायखर बावबाय। गोजोन्थों।